मोजांलाय इसोरना गाखोग्रा नायनो नागिरा बिदि होख्रुबलायनायखौ खेबनांगौ गोदो रावबो गैया नै गुवाहाटियाव होदोंमोन टुबसाइडसो खालाम माबा आउटसो Sis जेबो जायाखैलै पुलिसाव एसआइ सासेल' गसं होखानांगौलै बरिया आउटसो जोना हरबाय जायोलै हा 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 लगाओ यस आउटसो खालामलायबाय देग्लाय आथिं जोग्रा गैयालै ना बिदि खेला मोजां जाग्रा गैया होदो लगाओ गाज्रि जायोना बिदिबा खारनो नागिरो थगायबाय थायोलै दे गाले लगा सेस बे बलाखौ बोरै फांजा जोखोने आथिङाव थालाङोलै बला सोदो ओइ फाग्लानि बिदि आउटआव जोखेथारो नालाय फैखायो जोङो खेलाया बरिया जादोंलै दिनै ना बरिया जादों खेलाया देग्लायना मोजां बरिया खिन्थु आथिं जोग्रा फैयाखै आरोखि देग्लाय बिराद मोजां खेला गेलेगासिनो दं मोजां देग्लायना साबसिन गोजा बिदिनो प्लेयारफोरखौ मोजांखौल' लेंहरखानांगौ ना मोजां जोब देग्लायना एकदम फार्स्ट क्लास इस हाबथानसै मोनलै हाबदोलै खेबसे गल सोनाय मोनबा दोनथ'नोसैलाय
गरसे थांहोदोलाय बड'लेण्डआ सोबाय ना गरसे बड'लेण्डआ सोबाय बड'लेण्ड मर्निं बड'लेण्ड मर्निं गोदोलै है मारुति बायदि खारनांगौलै बिदियाव जोथारबावगौ नामा आथिङाव नांदों हाला बबाव थांनो नागिरगासिनो 아우스 थांखायोमोनलै आवसो थांबाय 시다 다탈래 बोरैबा गबोगोन होननाय सिगांनि मिजिं हमो सेस जाखानाय औ जाजियाबो बुंदों है दाबो थाबावो जाम्बा बल खेलाया जोब्बाय रायजोफोर ओमफ्राय गोसोम ड्रेस गानग्राफ्रा जेनबाय ओमफ्राय गुफुरा देरहाबाय आरोखि ना नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों नुखाबाय आरो उननि आपल'डआव होफिनसैलाय लोगोफोर गोजोन्थों बल खेलाया जोब्बाय रायजोफोर दा थांलासिगोन आरोखि ना आरो उननि आपल'डआव लोगो मोनबावसिगोन गोजोन्थों बयनिसिमबो